हाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैदों जोंहा माने दिनै मिस्ट्रिफोर दंफैयो आरोना फुख्रि आलि इथा जाबदेरनो नागिरदों। माने एसे अखा हाबानो दै देरबानो उसिनो नागिरो आरोना, बेनिखायनो इथा थरब्रै जाबनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बिसोरो फैबाय मावगासिनो दङ नै, ओमफ्राय गावसिनि हिन्जावफोरखौबो लाफादों आरोना। दिनै बिसोर बोराय बुरै मावनो नागिरदों। ओमफ्राय नै जोंना सासेया थाब बानायगासिनो दं आरोना लोगोफोर। नै मारै बानायदों देखायनांगौ बिनिखौ। नैबेनो आखायाव खसाब गानखाजोब्बाय। मा सोर सासेया नै बेबायदि दाइसनि बानायनो नागिरदों। ओमफ्राय नै जोंहानि नारें फिथाइया ओरैबायदि मोजां थायनानै दं नै लोगोफोर। र' आं देखायनि। नै जि मोजांखा बुरजा थायथारदों। नै जेबो दङ थाजा गोथां जोंलायलायनायथार हनै जा मोजां नै जेरावबो दङ, दंजोबथारो। नै गाहायावबो दंजोबो। नै जि मोजां खाबायथ' सिल जोंलायलायनाय। ओमफ्राय नै हा मानि दंलायलायथारो लुनद्रुन लानद्रानो। ओमफ्राय नै जोंहा बे फुख्रिखौनो वाल गाथिगोन आरोना लोगोफोर। बेखौ साफा खालामनानै लाखाजोब्बाय बिसोरो। ओमफ्राय जिं इथाखौबो दोनफैखाबाय। ओमफ्राय माखासे रोगागासिनो दंबावो आरोना बिसोरो। बेखौ मैयानो साफा खालामखाजोबदों आरोना बिसोरो। एबार बेयाव इथा गाथिसिगोन। ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा इथा गाथिनो थाखाय सिमेन्ट बालाखौ लगायनानै लानो नागिरबाय आरोना। नै बख'गासिनो दङ। ओमफ्राय बेखौ बानायखांबाथाय बिसोरो इथा गाथिलांसिगोन आरोना। इथाखौ गाथिगासिनो दङ नै सिरि मोनसे जाहांबाय आरोना। ओमफ्राय आङो दहाय फार्स्ट गाथिजेननायनिफ्रायनो भिडिअखौ लाफैनो मोनासै आरोना। माने न' सिङावबो ओंखाम संग्रायाव बिदिनो आं ओंखाम ओंख्रि संबाय थाबाय नालाय लाफैनाय जायासै। ओमफ्राय दा बानायगासिनो दङ नै जासिगोनानो। सिरि मोनसे ओरै लाइन मोनसे बानायलांगासिनो दं बिसोरो। आरो मिस्ट्रि सासेया ओरै फारसेथिंजायखौ दालाय खालामगासिनो दङ। ओरै सारिय'फाले होजोबगोन आरोना लोगोफोर। जाबाय बानायहांबाय। बिदि होनांगौ आरोना फार्स्टआव। देलाय मारै होआमोन लखबनानै देखायफिन आंनो। बायैनि थाखाय ओरै जयोना, जयैनि थाखाय आरो। बानायगासिनो दंथारो लोगोफोर। इथा थरसे लाइन मोनसे जाहांसिगोन आरोना। ओमफ्राय आरो दाहाय गोजौ जाजोबबाथाय देखायबावगोन। बिसोरो गावसिनि हिन्जावफोर गोजा आरोना मालाय बोराय बुरि ज' मावफैदों। ओमफ्राय आंहा दहायनो ओंखाम ओंख्रि संखांजोबखाबाय आरोना लोगोफोर। नोंसोरनो संनायखौ देखायबाय थानाय जायासै। ओंख्रिया जादों बेरे। नै बेरे उरायदों मासेबो। ओंख्रिया दालि ओमफ्राय न'नि लकेल दाउजों आलुजों एवदों आरोना लोगोफोर। न'नि लकेल दाउ आलु ओमफ्राय बेयाव दालि दङ। मिस्ट्रिफोरनो आङो साहा हैनो नागिरबाय। ओमफ्राय जिरायनाय टाइम जाबाय नालाय। ओमफ्राय दाबाबो नै जाबाय आरोना गंसे मालाबानो। ओमफ्राय आरो गंसे बानायगासिनो दंबावो। आरो बेखौ बानायखांबाथाय आरो मोनसे बानायबावगोन आरोना। मोनथाम बानायनो नागिरदों। ओमफ्राय आरो गाबोन समफोरहालागै बानायबावनाय जानो हागौ। बिसोरबो नै मावगासिनो दं। आं बिसोरनो साहाखौ लाबोबाय। एबार बेयावनो हैनोसै आरोना आङो।
थरबैसे लाबोयो आफा? 10 ए हाया गिलिर गिलिरथार। ओमफ्राय नै मोननैबो जाजोब्बाय। ओमफ्राय दा 12थासो जाबाय आरोना। ओमफ्राय बिसोरो ओंखाम जानो थांजोब्बाय न'आव। नै एजाय लारि मोनसेखौ हालांबाय आरोना बिसोरो। नै बेखिनिखौ हालांबाय। गाबोन फुंफ्रावनो हानो हागौ आरोना बिसोर दा बेलासियाव मावफैबावगोन नालाय। नै एजायखौ हाबाय। अखा हाजानो गिनानै बिदि खालामनानै गालांदों आरोना। बैयाव लाइ होथेदों। ओमफ्राय नैबे बस्ता सिमेन्ट बस्ता। एसे गोजौ जाबाय एबार। बारा उसिद्रायनाय नंला। नङाबा नै उसिहां जाजोबो आगोलनि बर्डार जाबनायफोरा। दाहाय एजाय जाबबावसिगोन बिसोरो एजायनिखौथ' हाबाय नालाय। होमबा लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना। बिसोरथ' गाबोनफोरनो कमप्लिट खालामजोबसिगोन जोंहानि फुख्रिखौ। होमबा आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर। बाय बाय।